फैसा बायदि बायदि माने जोंहा समफोरनि आंखाल जायो आरोखि। दा बे हिसाबै जोंनि मानसिफोरा न' हाबनानै जानाय लोंनायफोरखौ एसे खमायलांबाय आरोखि। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि गामियावहाय दिनै मोनसे जिथु आयदा लादों हाबाफारि लादों बेखौ मोजां जादों। नंगौ जोङो बेबायदि थानसालिफोरावनो ज'यैहाय जुदि बे हाबाफारिफोरखौ मावलाङोबा बा स्पेसियेलि माने फिथा जालायनाय हाबाफारिया दा जों मोजां जादों होननानै बेखौ साननांगोन आरो। मानो होनना बुङोबा जोङो गासैबो न'खराव जों थांजोबनो हाया, सोरबा खाथि खालाया थांलाय फैलाय जायो। दा जोंनि गामियाथ' गोबां गिदिर गामि, बे हिसाबै जोङो नैबे जिथु थानसालियावहाय ज'यैनो जों मोखां नायलायनानै अनलायनायनि गेजेरजों माने बे फिथा सौराय जानाय हाबाफारिखौ लानाया खोब मोजां जादों आरोखि। जोंहा दा बेवहाय जेबो दुखु मोनलायनाय बा गाज्रि मोनलायनाय जोंहा थानो मोननाय नंला। मानो होनना बुङोबा जों दिनैनि बे हाबाफारियावनो माने ज'यैनो जों जालायनो बा रायज्लायनो जों मोनबाय। मा फिथा सावदोंब्रा? खोब मोजां जादों। बेखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो माने बाख्नायनांगोन जे बेबायदि हाबाफारिखौ लानो हानायनि थाखाय। मा बुंबावनो आङो आरो बारा बुंनायनि जोंहा माबा गैया। से मोननै बायदि सुफि फिथायालाय बोरो? सुफि फिथाया गैया, देग्लाय गैया। जिथु माने थांफैनो लामा, बे लामाया जोंहा माने ट्रेन साथियावहाय माने लामाया ब्लक जानानै दङ। जोंहा दाख्लै गारि बेखौ मा फिथा बुङो? लामाखौ ब्लक खालामदों नालाय, दा बेखौ लावदुम खुलिहोनो थाखाय जोंनि नैबे ओनसोलनि मा होदोंब्रा बेयावलाय? हाइजें, बर'जों गासै ज' जानानै बेवहाय माने सावरायनाय हाबाफारि लादों। बे सावरायनाय हाबाफारिया जोंहा 3टायाव जागोन आरोखि। मा फिथा बुङो बेखौ? जोंनि गामिनिफ्रायबो नुजाहैनांगौ। थावनि गासैबो नङाबाबो जों ओरैनो गोरा हान्जानिफ्राय 10 जन 15 जनसोबाबो जों बेवहाय नुजाहैनांगोन जाहाथे सावरायनाया जाफुङो, मोजाङै मोजां जोंनि लामाया खुलियो। दा जों लामा नङाब्ला जोङो हान्थिनो बहुद जामेला, थाम्फै बेमार आजारनि खोथा दङ। बेनिखायनो जोङो गावनिनो लामा होननानै साननानै जेन बयबो बेवहाय दसे नुजाहैनानै जेन लामाखौ खुलिनो हायो आरोखि।